हाग्रामाया जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां हा ओनसोल दं बेनि 34%नि 15% हाखौ डिस्ट्रय खालामदों हाग्राखौ मिथिबाय बे 15% हाया मेनलि बियो माने रिजार्भ एरिया आरो बावहाय 20,000 हेक्टर मेइन हाग्राखौ सिफायनानै बिथाङा साहा बागान गायदों आं दाखालिनिफ्राय बुंबाय दं बिथाङा गावनि बिहावनि नामावबो 150 बिगा रिजार्भ हाखौ सिफायनानै साहा बागान गायगासिनो दङ दिनै जोंनि दिनावबो हाग्रामाया जोंनि जि सान्थि बे सान्थिखौ इनस्टेबल खालामनायनि थाखाय मा होनो असान्थि खालामनायनि थाखाय बियो मा खालामदों गावनि बिपिएफ सापर्टारखौ इनकारेज होनानै हाग्रा दाननो थाखाय थुलुंगासिनो दङ जाय मा जुदि नोंथांमोना थांनानै नायहैयोब्ला जों हल्टुगावनि उल्टापानि एरियायाव दिनैबो बिपिएफनि महा लिडारफोरनि स्वयं बिपिएफनि हाग्रामानि न'खरनि मानसिफ्राबो हादानाव हा दङ गतिके गासिबो हाग्राखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामजोबखादों जाय एसे एनै हाग्रा दंबावो बेखौबो डिस्ट्रय खालामनो थाखाय गावनि मानसिफोरखौ थुलुंगानायाव दिनै बे हाग्राखौ होबथानायनि थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो सार्भिस प्रभाइडारफोरा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोबाय थादों दा कालि फुजायाव हाग्रामाहा मोनसे केरेक्टार दङ जोङो मिथिगौ बोसोरावहाय 365 सान दङ 365खौनो बियो सानखौनो बियो मेला बाहायनानै जुवा जौ ड्राग्स बायदिसिनानि मेला बानायोमोन जायनि जाहोनाव कालि फुजायाव जुवा गेलेनाया जौ फेग्लुंनाया बिपिएफनि मोनसे केरेक्टारखामोन बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना स्टेटमेन्टआव उल्था खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव खिन्थु रायजोफ्रा गासिबो मिथिखागौ बिजनि जिल्ला इउपि बेंगलनि सिङाव गासै 3 ब्लक दङ सबायझार थुरिबारि आरो मानास सेरफां बे 3 ब्लकनिनो बिजनि जिल्लानि दिनै गाहाय मावखुलियाव 973 सा बिपिएफ जिएसपि एबा बर' आरो टिएमसि बे राजखान्थि हान्जाफोरनिफ्राय दिनै जोंनि जयेन जाफैदों दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि जि जौगालु थांखिजों हाबा मावनाय बे हाबा मावनायखौ मोजां मोननानै समाजाव सान्थि गायसननायखौ मोजां मोननानै गासैबो जाथि जनगोष्ठिया जौगानायनि जांख्लाजों गाखोनानै गावनि समाजखौ गावनि न'खरखौ गावनि हारि माहारिखौ दैदेननायाव खामानि मावलांनो हानायखौ मोजां मोननानै दिनै इउपि बेंगलाव बिनिख्रुइ रंजाथावना बाथ्रा आरो माथो थाबावनो हादों मानोना जाय सान्थिखौ थांनाय 17 बोसोर मानसिफ्रा आसा खालामब्लाबो हाग्रामानि दिनाव मोननो हायैनि थाखाय हाग्रामानि दिनाव सान्थिनि बाथ्रा बुङोब्लानो गावनि जिउनि गिनांनाय थानांनायनि थाखाय जेबो मावनो हायाखैमोन दिनै साक्सेसफुल जानो हादों वी आर भेरि हेपि थांनाय 17 बोसोराव हाग्रामाया जोंनि बिटिसि हालामनि जेसेबां हा ओनसोल दं बेनि 34%नि 15% हाखौ डिस्ट्रय खालामदों हाग्राखौ मिथिबाय बे 15% हाया मेनलि बियो माने रिजार्भ एरिया आरो बावहाय 20,000 हेक्टर मेइन हाग्राखौ सिफायनानै बिथाङा साहा बागान गायदों आं दाखालिनिफ्राय बुंबाय दं बिथाङा गावनि बिहावनि नामावबो 150 बिगा रिजार्भ हाखौ सिफायनानै साहा बागान गायगासिनो दङ दिनै जोंनि दिनावबो हाग्रामाया जोंनि जि सान्थि बे सान्थिखौ इनस्टेबल खालामनायनि थाखाय मा होनो असान्थि खालामनायनि थाखाय बियो मा खालामदों गावनि बिपिएफ सापर्टारखौ इनकारेज होनानै हाग्रा दाननो थाखाय थुलुंगासिनो दङ जाय मा जुदि नोंथांमोना थांनानै नायहैयोब्ला जों हल्टुगावनि उल्टापानि एरियायाव दिनैबो बिपिएफनि महा लिडारफोरनि स्वयं बिपिएफनि हाग्रामानि न'खरनि मानसिफ्राबो हादानाव हा दङ गतिके गासिबो हाग्राखौ हाग्रामाया डिस्ट्रय खालामजोबखादों जाय एसे एनै हाग्रा दंबावो बेखौबो डिस्ट्रय खालामनो थाखाय गावनि मानसिफोरखौ थुलुंगानायाव दिनै बे हाग्राखौ होबथानायनि थाखाय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्ट आरो सार्भिस प्रभाइडारफोरा गोसो मोदोम जिउ होनानै नाजाबोबाय थादों दा कालि फुजायाव हाग्रामाहा मोनसे केरेक्टार दङ
जोङो मिथिगौ बोसोरावहाय 365 सान दङ 365याव 365खौनो बियो सानखौनो बियो मेला बाहायनानै जुवा जौ ड्राग्स बायदिसिनानि मेला बानायोमोन जायनि जाहोनाव कालि फुजायाव जुवा गेलेनाया जौ फेग्लुंनाया BPFनि मोनसे केरेक्टार खामोन बे कालि फुजायावहाय जुवा गेलेनो तास गेलेनो फैसा गैयैनि जाहोनाव बिथांमोना हाग्रा दानदोंमोन दंफां दानदोंमोन बे दंफांखौ हमनानै जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टआ लायनायनि जाहोनाव जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टखौनो बिथांमोना स्टेटमेन्टआव उल्था खालामनो नागिरनाया बे जोंनि थाखाय दुखुनांथाव खिन्थु रायजोफ्रा गासिबो मिथिखागौ मोनसे बाथ्राखौ जों मिथियो लावा जेसेबांखि थायाथों मानो बे जेब्लायबो बिलाइनि सिङावसो थायो हाग्रामाया जेसेबांखि गावनि गुन गायनो नागिरनानै समाजावहाय दावगाबोनो नागिराथों मानो बिथांनि केरेक्टारा दे सिखाव बिथांमोननि BPFनि केरेक्टारफ्रा दे सिखाव BPFआ जे मा होनो BSU बनसु बायदिसिनाखौ बाहायनानै समाजावहाय एन्टि ससियेल एलिमेन्टफोरखौ मावनो नागिरगासिनो दङ बिथांमोना बिलाइ सिङाव थाग्रा साफा साफा लाव बायदिसो गतिके लावा लाव टाइमालाय मा जानो बिलाइआ जेब्लायबो नुजासारखागोन गतिके बिथांमोना राहा गैखाया हाजारखि बखिथों समाजा दिनै सान्तिखौ लुबैदों बेनिखायनो BPFखौ नागारनानै दिनै 973 सा मानसिफ्रा UPPL दोलोआव जों बेवहाय जइन जाफैदों।